सुबुं आफादनि दिनै थामथि साननि जि मावफुं जथुम बे मावथि जथुमा सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलिनि नै शहीद भवन बेयाव जादों। जोङो सनितपुर जिल्ला आफादनि बेन्दोङाव थानाय मोन 14 जि आन्चलिक आफादफोर दङ बे आन्चलिक आफादफोरनि मावथि बिथांमोनखौ लानानै बिथांमोननि साननाय हनाय आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि साननाय हनाय बेखौ जोङो सावरायलायदों। सावरायलायनानै बिभिन्न जि बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि समस्या बिसेसके बिटिआर एकर्डनि उनाव बिटिआर एकर्डनि दफाफ्रा मा जानानै दङ, मारै जानानै दङ, सनितपुर ओनसोलाव मा समस्या दा गोलैनानै दङ आरो सनितपुर ओनसोलनि रायजो राजाफ्रा मा साननानै दङ बेफोरनि खौरांखौ जोङो जिल्ला आरो आन्चलिक लेभेलनिफ्राय जोङो लाफैदों। दिनै सनितपुर जिल्लानि रायजो राजानि जानानै सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बेन्दोङाव थानाय आन्चलिकनि मोनफ्रोमबो आन्चलिकनि जि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि गेजेराव बिथांमोननि दुखु मोननायखौ फोरमायदों। जिहेतु सनितपुर जिल्लायाव थानाय बर' रायजोफोर बे बर' रायजो राजाफ्रा बिटिआर ओनसोलावबो हाबनो मोनाखै आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलावबो दासिमबो हाबाखै। बिनिखायनो बिथांमोनहा गोख्रोङै बुंदों जोंनि सिगाङाव जे जों आगोलनिफ्राय जि बुंबाय थानाय डिमान्ड जे थाबैनो बे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फोरखौ जिखिनिया बिटिआरआव हाबो बेखौ सोहरनांगौ आरो जिखिनिया बिटिआरआव हाबा बेखिनिखौ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोनायनि बेबस्थाखौ थाबैनो लानांगौ। आरो लोगोसे हा हुनि जि मोनथाय फरेस्ट डुवेलार एक्ट 2006 नि बायदिबा जिबायदियै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव हाबा मावनांगौमोन आसाम सोरखारा बेबायदि मावनाया खोब लासै जादों। थ' बे लासै जानायखौ जों दुखु मोननाय फोरमायदों। दा जोङो दाख्लैबो जि जोंनि भिडिअ' कनफारेन्सनि जुगेदि जोङो भारत हादरनि आरो आसाम हादरनि बिबानगिरिफोरजों जि सावरायनाय बे सावरायनायावबो जोङो बे डिमान्डखौ लाबोखादों जे फरेस्ट डुवेलार एक्ट 5.3 मथे आरो 6.3 मथे सोलोंथाइनि जि मोनथायनि बागै बर' बिजोंफोरनि जि लिरनाय दङ बे लिरनायफोरखौ थाबैनो मावफुंजानायखौ सनितपुर जिल्लानि बर' रायजो राजाफ्रा लुगैदों। आरो जिहेतु बर' बिजोङाव बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि मादाव सनितपुर आरो बिश्वनाथावनो बांसिन बर' बिजोंनि भेन्सार फरायसालिफ्रा दङ। ओंखायनो जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गोख्रोङै खावलायबावनो लुगैदों दिनै आसाम सोरखार आरो भारत सोरखारखौ जे नोंथांमोनहा थाबैनो बिटिआर एकर्डनि जि दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनांगौ आरो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव रायजो जानानै थानाय बर'फोरनि जि दुखु जाल्ला बेखौ फोजोबनायनि थाखाय बेबस्था लानांगौ। जोंहा दिनै सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि लोगोसे गाहाय नेहाथारिजों लोगोसे मानगोनां गासिबो बिबानगिरि बिथांमोना सफैनो हादोंमोन। आरो बेवहाय दिनै मोनसे वार्कार्स मिट एबा मावथि जथुम हिसाबै दिनै खुंजाबाय। आरो बेयाव सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोना सफैनो हादोंमोन आरो लोगोसे बियाबफोरनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनाबो सफैनो हादोंमोन। दिनै जोंहा बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि जि जेंना जेंसिफोर बेखौ मावनो गोनां गोबां खामानि दङ हिसाबै खौसेथि बर' सुबुं आफादा जेरैबायदि बिबान लानानै खामानि मावदों बेबायदिनो मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनसे वार्कार्स मिटजों लोगोसे हारिनि खामानि मावनो जेरैबायदि बोसोन होलांनायजों लोगोसे मोनसे सांग्रांथि होलांदों। बेनि थाखाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादखौ धन्यबाद जासियो जोङो। लोगोसे दा बेनो जोंहा मोनसे दुखु दङ सनितपुर जिल्लाया लोगोसे बिश्वनाथ जिल्लायाबो थामथि गोरोबथा जानायनि उनावबो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया जिहेतु बिटिआर बा बिकेडाब्लिउसि बे मोननैयावबो हाबसननो हायासै। दा बे हिसाबै जोङो सरकारनि खाथियाव एबा जोंनि माहारियारि आफादफोरनिसिम मोनसे खावलायनाय थागोन थाबैनो सरकारा जाहाथे बिटिआरआव सोसननांगौ नङाब्ला बिकेडाब्लिउआवसो सोसननांगौ। जिखिनि एरियाया बिटिआरआव हाबो बेखौ थाबैनो सोसनना लांनांगौ आरो जि थालांनायखिनिखौ जोंहा बिकेडाब्लिउआवसो हरनांगौ। बे हिसाबै जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद लोगोसे जोंनि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादाबो